मिथिंगा जिबुंजों बेस्ट होजानो खिन्थु माने बेवहाय आरो जेनेबा गारिजों आं बेरायदों बियो बेजों आं रायलायोमोन नालाय ओमफ्राय आं गरिंगाव भारा गारि लांखायो ओंखायनो आं बेखौनो रायलायबाय थांदो फैदो नों थांनो हागोन दे होननानैहाय आरो बेखौ आं ओरैनोबो लाङाखै जेनेबा गारि जेसांखिनि लांदों बिनि आं भाराखौ बेनो होदों ओमफ्राय जेनेबा आरो हाबानि खोथा जेनेबा मुम्बाइआव हाबा जानायाबो आं बेखौ होनबायानो थादोंमोन जे बे माखौ हाबा जाया जों जि मावदों जों मावबाय होननानैहाय ओमफ्राय उनावहाय बिनि लोगो दं मिता ना मा सोरबा दङ ओमफ्राय उनावहाय बिसोरो ओंखाम जानोसो लेंलांदोंमोन गावसिनि सोरबा लोगो थानायनाव ओंखाम जानो थांनायावहाय उनावहाय बेयावनो मानसि लेंनानै थानानै ज' थानानैहाय बे हाबाखौ दोनथ'बोदों ओमफ्राय उनाव भिडिअ भाइरेल खालामनानै होदों ओमफ्राय आरो बे मुम्बाइआव थांखालिबोथ' बिसोरो आंखौहाय गावसोरनो ब्रा लिङो मिथिंगाया ओमफ्राय आंखौहाय फासायनानै दोनो ओमफ्राय फैबाय बिसोरो लांनो थाखाय आं ओंखारबाय फैबाय सोरबा सासे फैफादों आदा होननाय लानानै थांनांगोन होनबाय थांबाय ओमफ्राय टिकेट दानहोबाय आं मबाइलखौ लाबाय सिम लांबाय टिकेट दाननो होबाय आंबो दानबाय थांबाय सानैबो उनावहाय साननैनि उनाव आं गाबबाय थाबाय होनबा बियो आंखौहाय माबा माबि खालामबाय थायो सोरबा बांगालाव जानाय भिडिअ कल खालामनाय जायोबाय थायो माबा थायो होमबा आं सानदों आं मानो बेबायदि जादों आं बेबायदि नङामोन आंबो मिथिंगाखौ दुइ मासल'सो लोगो मोनदों आरो फार्स्ट टाइमावबो आङोहाय बिसिनाव थांनायावहाय थांदों आं बे सोलोखौ होनो खिन्थु थांनानै अखानायै न'खराव सोंनानैसो हाबाखौ जानाय खोथामोन आरो फेमिलिया जुदि होयोबासो हाबाखौ होगोन आरो जुदि होआबा हाबाखौ होआ होननानैहाय ओमफ्राय उनावहाय बिसोरो आंखौ कर्ट मेरेज खालामनो लांबाय आं खालामथ'ला होननानै खालामबायबो खिन्थु अखानायै बे कर्ट मेरेजाव भिडिअ जादों कर्ट मेरेजआ जायाखिसैनो बे सार्टिफिकेटआ जेबो भेलुआनो गैला सानथामनि थाखायमोन आरो नाथाय जों अनलाइन खालामनो हायाखिसै ओमफ्राय आरो बेंगलरनिफ्राय फैनाय समाव सिनखाव जादों आङो ओमफ्राय आं सिरियास जानायाव डक्टरफ्रा आंनो आइसिइउआव होसिगोन नाथाय बिसोरो गावसोरबो फैबाय पुलिसखि होनानै माबा होनानै आंखौ लांबाय जबरदस्ति हायाबाबो ओमफ्राय आं एफा देहा दुरबलबाबो अखानायै आंखौ मिथिं लेंबाय बिसोरो आं हायाबाबो मिथिं लेंनानै आंखौहाय ओरैबायदि हारसिङै दसे खालामबाय बाजैमोनाबो आंखौ नारखें नुख्रें खालामबाय नोंसोरबो थाबनो होला बेबायदि खालामबाय आरो गावनो थांदो होनो थांदो नों थाङोबा थांखाथारदो नोंखौ नांला होननानै बैसो जानाय हिनजाव होननानैहाय ओमफ्राय आरो आं जेब्ला फैनो होनो अब्लाहाय आंखौ फैनो होआ बेंजोबो ओमफ्राय बाबाखौ फैनो होननायखाय आं लिंहरबाय उनावहाय आरो फैनो होआखिसै आंखौहाय मिथिगौ आं जि भुल जादों आंना भाइरेल जाजोब्बाय भुल जाबाय आंनि लाइफआ बरबाद जाबाय आं खालामनो हाला